खोरेल बेदरदो पेटलि जानानै आङो दा बेरायनो फैदो आरोना बेरायनो खोरेल बेदरा नै नायदो बेसेबा साफाखा आरोना खोरेल बेदर नैफोरा हान्थु खोरेलनि खुगायो ओमफ्राय बिराद गोथाव नुखादों नै गोमो आयु स्लाव स्लाव बरिया हेलौ जामायजोमोन वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाग्रा जाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दं आरोना हेलौ जामायजोमोन नै आंहासो गोथाव गोथावै नै खोरेल बेदर जानो नायदो आरोना नायदो नै खोरेल बेदरा नै नायदो बेसेबा साफाखा आरोना खोरेल बेदर नैफोरा हान्थु खोरेलनि खुगायो खुगानि गारामा मा होनो गारामा ना मा होनो नैयो ओमफ्राय नै माबाया नै इयो आयै मोस्रोम बादो बेखौ जासिगोन आरोना जामायजोमोन एकदम नै सामब्राम फानलु सामब्रामखौ दरसे खानसै एकदम लेमनानै खोरेल बेदर जानोसै आरोना नोंसोर मोनजाफेराखै खोरेल बेदरखौ जामायजोमोन मार गोथाव जायो नायलाय नै जि गोथाव जाखायो नै इफोर जाबाय माबा आरोना खोरेलनि आथिंनि आसुगुर ओमफ्राय बेखौ जासिगोन दा आङो एवनानै आरामसे फ्राय रखम एवगोन आङो थावदोनो फोमोनगोन आरोना जामायजोमोन दै एसेल' होगोन ओरैनो थावखौनो बुरजा होखागोन आं बिदिनो जागोन आरोना आं दा सामब्राम लेमबाय दोङो सामब्राम गुफुर नै जामायजोमोन साराय गोसोमाव फिसा साबाबो नै खोरेल बेदरा एवना जानोसै आरोना नै टेंट्रें गोथावनो एवना जानोसै खोरेल बेदर नै साराय जानबायानो आं ओमफ्राय नै बे आलुआ दहायनो हाना दोनदों आरोना नै गोसोम जालायबाय ओमफ्राय दा पियास खानोसै नै जामायजोमोन थाव होनोसै आङो थाव सारायाव नै थाव होनोसै आरोना थावखौ एसे बुरजा होना लानोसै आरोना आङो जामायजोमोन थावखौ एसे बुरजा होग्रोना लाबाय आरोना जामायजोमोन नै ओमफ्राय खोरेल बेदरखौ एवनोसै थावजों आराम फ्राम एवनोसै आरोना आङो आलु बेदरनै होगोन आलु दरनोसै होनानै थाव बुरजा होखाबाय आङो फ्राम एवग्रोनोसै आरोना इखौ दा एवफ्रामग्रोगोन आङो नै जामायजोमोन माने खोरेल बेदरखौ बेरदेर जानो गिनानै आङो थावआव एसे संख्रि इखिनिखौ होना लानोसै आरोना थावआव होना लानोसै थावआ दुंबाय दायो आंनिया नै आं थावआव संख्रि होबाय आरोना नोङा होमबासो खोरेल बेदरा बेरदेरनाय नङा आरोना बेरदेरबाथाय मोखां गन्थं सेस जाजोबबा दिगदार जागोन ना नै दानिया आङो पियासखौ होना लानोसै आरोना पियास होग्रोनोसै नै बरिया एवनोसै आं ना जामायजोमोन नोंथांमोना नायलांबाय थादो जामायजोमोन नै होनोसै खोरेल बेदरा नै बेफोरो माबा खोनालै गारामानि खोरेलनि बिखुंनि सिब्रानि माबा खोनालै नै जामायजोमोन नै एकदम इयो गारबाथाय लेथ्रा साननाङा दे इयो माबा दालि संबायमोन दहाय नै दायो होनोसै आङो नायदो जामायजोमोन पियासखौ आङो माने खामहोआ आरोना दा इखौ एवफ्रामबाय माजों खामनांगोन इयो नै होबाय आङो जामायजोमोन संख्रि होखादों नालाय बारा बेरदेरनाय नङा आरोना एवबाय आरोना नै खोरेल बेदरखौ एवबाय थाव बुरजा होनानै आरामसे ओमफ्राय दा मा आराम फ्राय बानायगोन आरोना माने हालदै होथ'आ आंखौ एकदम फ्राय जाथारबासो आङो हालदै होगोन आरोना ओमफ्राय आलु होनोसै ओमफ्राय खोबै एवनोसै आरोना खोरेल बेदरनि इयो गोथाव जाथारगोन खोमाहाय दिनैसो फार्स्ट टाइम खोरेल बेदर जागोन आङो जामायजोमोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आङो खोन्थिलांगासिनो नै गोन्नानि बिखुंनि सिब्र'नि हाराया नै खोरेलनि सिब्र'नि हारा जामायजोमोन नै नायदो देन्जारखा नै जामायजोमोन दायो आङो आलुखौ होना लाग्रोनोसै आरोना आलुखौ होग्रोना लानोसै बेदराव नै आलु होना लाबाय आङो ओमफ्राय हालदै होथ'वाखै दे फुरगेवगेव नुदो साननाङा हालदै होथ'वाखै दा होगोन र' दसे थानानै फुदुंग्रोनि आङो ओरैनो ओमफ्राय हालदै होना होनोसै दायो आं हालदै होनोसै हालदै होना लाग्रोबाय आरोना नै जामायजोमोन एबारसो कालारिं जासिगोन बरियानो ना आं हालदै होबायना बरिया कालारिं जासिगोन आरोना जामायजोमोन नोंथांमोना नायलांबाय था आरो माब्लाबाफोर जानो लुगैबा एवना जाबानो जाबाय आरोना बेफोरबायदि साराय गोसोमावसो एवनांगौ जामायजोमोन होमबासो गोथाव जायो अराव संनांगौ बेदरफोरखौ होमबासो गोथाव जायो अराव संबासो नै जामायजोमोन जानोल'सो नांसिगोन मस्ला मस्लि गासैखौबो होजोब्बाय आं नै जि मोजां जादों नै जामायजोमोन बेसेबा गोमो आरामथार जाबाय आरोना बरिया कालारिं जाखाबाय आरोना बरिया जानोसै जानोल'सो नांगौ दा सब मस्ला मस्लि फानलौ सामब्राम सब होजोब्बाय आरोना मोनबायबो ओमफ्राय एसे ओरैनो नैबे थावखौ एसे फोरानबावनो नायदो आरो आंना एकदम माने गोरानथार खालामना भाबिदोंमोन नाथाय जायासै आरोना मस्ला होनाय लोगो लोगो माबायदिसो जालांगारबाय आरोना ओमफ्राय दा इदिनो जासिगोन जानो हागौ खोरेल बेदरा बिदिनो जाखायो खोमा मस्ला होबा लोगो लोगोनो ओंखायनो इदि जालांबाय आरोना जामायजोमोन दा जानोल'सो नांसिगोन मोनबायानो हमना ला एसे दोननानै खांनोसै आरो आङो नै जामायजोमोन दायो आंनि भाजाया रेडि जाबाय खोरेल बेदरजों आलुआ जि गोथाव जाखानोसै नै जानोसै आरोना जामायजोमोन बिराद गोथाव नुखादों नै गोमो आयु स्लाव स्लाव बरिया जासिगोन दायो नायदो जामायजोमोन जि गोथाव नै बियो खोरेलनि बिखा
Pasti. Halal. Boleh. Dah, sudah. नै जामाय जोमोन माबादो खोरेल बेदरदो पेटलिटलि जानानै आङो दा बेरायनो फैदो आरोना बेरायनो माने मा होनो दा खोरेल बेदरदो जानानै पेटलिटलि जाबाय ओमफ्राय दा माबा मा होनो गाबोन फुंनि थाखाय माबादो फुंनि थाखाय आङो थारमाने दिंखिया खाना दोनखानो नायदो आरोना सोरां बारांनो दानो दिंखिया खाखानोसै आङो गाबोन फुङाव खास्लाबनानै नङा ना नै जों सानैबो फैदो आरोना दिंखिया खानो सानैबो फैदो नै जोङो बेसेबा साफा नुखादो जागाखौनो अयथासार हिटनि हिट नुखादो नै मालाय तिनिथ्र आखाइ हेगारलायनानै साइकेल सालायना फैदो नै गथ' फिसाया तिनिथ्र जों दायाव दिंखिया खानोसै आरोना जामायजोंबो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि दिंखिया नै लामाखौनो हाग्राखौ दानस्रांजोबना होबाय नालाय दिंखियानो गैला आरोना ओमफ्राय दायो जोङो बेखौनो मोनफा मोननै खासिगोन आरोना नै खाहोलांबायानो आरोना खाहांबायानो नै खाजेनबाय माने इखिनियाव गैया नालाय आं खाथ'वाखै आरोना दोंनै नुनायखौनो खाहैग्रोदो आरोना जामायजोमोन ओमफ्रायो दायो आंबो खागोन खानाया ओइ ससेयाव ओइ नोंखि थांबासो मोनगोन नामाथाय इखिजा ना मोननाय नङा इसान बामबुला लानियालागै थांग्रोना फैनो र' जों सानैबो खानो फैदो आरोना दिंखिया आंल' जागोन इ जाया माने इसा दहाय फुङाव जाखांबाय आरोना फुङाव खाना लांखांबाय साया ओमफ्राय दायो इसा जाथ'ला आरोना आं जानोसै इसाखौ फुङाव जानाय नुनानै आंबो जानो लुगैबाय गाबोन फुङाव जानो थाखाय आं खानो फैग्रोबाय आरो खाना लांसै दिनै दायो होमबा आङो दिंखिया खाग्रान दे जामायजोमोन दसे थाथ' नै जामायजोमोन देनजार गोलोमखाबाय आरोना हाग्रा गुदुआव खादो नै जोङो हाग्रायाव बेसेबा हाग्रा बारि नै हाग्रा बारियाव दिंखिया खादो आरोना जामायजोमोन हाग्रा बारियाव दिंखिया खादो हाग्रा बारिनि दिंखिया मार गोथाव जायो निफा फैदो इनो निफा फैदो हाग्रा बारियाव मैगं खादो जोङो निफा बहा थांनाय नोंलाय ओइनो मालाय मोसानाय नायनो थांदोंमोन इयो जों आरो हाग्रा बारियाव मैगं खादो आरोना नै दिंखियानो नै दिंखियानो मोजां गैया सामथाइ गोजा नै जामायजोमोन लामायानो सामथाइ गोजा अ सामथाइखौनो हाना गालांसैसो र' सान्दुंबो गैया अखाबो गैया मानो साथा लानाय निफा नोंखौबो गाबोन नुसिगोन ओइनो मानसिया माबादो खोरेल बेदर जाना फैना थोन थोन मोनलायदोहाय लांगा दख'ना गाननायजों माजों आं दायो माबा नागिरनो फैदोंमोन आरोना नै माबा हाग्रा गोजाहाय बांद्राय हाग्रा गोजा आरोना जामायजोमोन नै बांद्राय हाग्राबाबो आंनियाव दिंखिया नुदों नालाय खागोनानो आरोखि ना नै दिंखिया नुदों आङो मोजां मोजांथार नै जामायजोमोन आयौ बाला फाग्लाखौनो खासिगोन दानथाय नै मालाय नै सबाव थांनो नागिरदों मालाय वाव दे थां नोंनिनो दिन मोजां मोजां हाग्रा बारियावसो मोजां मोजां मैगंफोरा थायो आरोना जामायजोमोन माने खस्थ' खानो हाया मावनो हाया इफोरावसो थायो इफोर मैगङा बेसेबा गोथावबो आरोना ओंखालाय नै जोंनिया इखिनि जाबाय दिंखिया दायो नांलालै जोंनो जाबाय नै जाबाय आरोना नै बुरजा जासाबबायानो नै दिंखिया सोर दिंखिया मोना होनदों ना जामायजोमोन मोनो सोर खोन्थाबाय नाय दिंखियानि बारि थाङा दिंखिया मोना होननानै लामानिखौ दानस्रांदों मा जाखो जों गिदिं गिदिं खागोन आरोना जामायजोमोन दा जोङो खाखांबाय इखिजा दिंखिया गैला आरोना इन्दि बिफां गोजा लारि लारि गोजासै इखिजा नै दायो जोङो थांनोसै आरोना जामायजोमोन जों दायो थांनोसै दिंखिया खाखांबाय दायो जोङो न'आव थांग्रोनोसै आरोना बारा गोबाव थाजायालै जामायजोमोन लामाफोराव मिथिगोना माने जों मैगंसो खानो फैदोंमोन नालाय दायो मैगं खाखांबाय दायो जों थांनोसै बे आंनि मिक्स एबा लाब्रा ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जामायजोमोन बिदिबा दे बाय बाय